खुलुमहरबाय लोगोफोर आरो लोगोसे मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। हनै जोंहा नन्दिनि दुबुआ बिमाजों बाजालायबाय मोनाबिलिनि दायो एसे बाजानानै मोजां मोनग्राबो जाबायना दुबु। माहाय लायै लायैसो माहाय अयभाग बिरि जादों बे। माहाय बानायखौ उनथिं लाबोनानै माहाय थानाय जादों। उननि समाव नोङो बाजाबाय थानो लुबैगोन आइ थाम्फै अरनो नागिरदों बिमा बिफा थानायावनो फिसाखौ थाम्फै अरोब्ला बोरै जागोन ना। आरो लोगोफोर बेलाय हनै नायदो जोंहा नन्दिताया प्राइम नाम्बार लिरगासिनो दं आरो लोगोसे गाइखेर साहाजों मुरिबो जागासिनो दं। फरायसालिनिफ्राय फैनानै ओंखामखौनो जायासै, फरायसालियाव एसे जाबाय आरो जोंहा टुपुआ बेलाय उन्दुनो ओंखारबोबाय। दहयै नों बाना गालांनायनि बाराय आं कामाव बाहेरना खरा लाखो ओरै गोलो जालांदों ओमफ्राय आं बिनि खरा मानो बिदि गोलो गोलो जालांदों होननानै नायबारा मुरु खनदों आराम मोनग्रा जादों आराम मोनग्रा जादों बिमाजों बाजानायनि आरामानो एसे बेलेग जायो मिथिबायना दुबु। लोगोफोर बेनोसै जोंहानि न'खरा बिमा फिसा सानै आरो आं नै दाजाबनै 4 दुबु नायनि मानसिखौ नायनि